सफैजेनबाय जोङो लालबागाव दिनैहाय फार्स्ट टु लास्ट बेरायनाय आरोना जोंनि आलु आलुआ असेसनि दंखायो माथो बेरायफैदों नै लालबागावहाय जों फंबाय ओमफ्राय आलुजों आंजों नायलांबाय थादो लोगोफोर आलु बाय गोथाव लालबागावहाय नै बेरायनोबा फैद' लोगोफोर जोङो माने न'आव थांसै ना लास्ट बेरायस्रानो फैदों आरोना जोङो माने 30 थारिखआव गाखोगोन नालाय नायलांदो लोगोफोरनि आलु सावगारि लानोसै दे सावगारि नायलांबाय थादो लोगोफोर वाव गासिबो नायलांदो लालबागनि जायगा सिनारिखौहाय नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननो देखायगोन आरोना माथो ब्लार जालाबाय सावगारि लायो आरोना बे न'आव गासिबो नोंथांमोना नायलांनो हागोन बिराद सावगारि लायो मानसिफोरा जोंना आलुआ नै सिगां सिगां थांगासिनो दं दाबो जोंनि माबायावहाय बिटिआरआव बेफोरबायदि माने गार्डेन बानायाखै आरोना डेभेलप जानांसिगौ जोंनियावबो माबा मोनसे डेभेलप खालामनो सानबा जोंना गावजों गाव एना एनियैनो बन्द' खालामफिनो आरोना दैजों फेस्टिभेलफ्रा दा थायोमोनब्ला बेसेबां डेभेलप जासिगौमोन ने दे आलु भाई माबायदि मोनदों मोजां मोनदों दा माने जों न'आव थांसै नालाय दिनैहाय लास्ट बेरायफैबाय आरोना नोंथांमोना नायलांदो जों दा एसे देखायगोन नोंथांमोननो जायगाखौहाय आलुआ जिरायलायबाय नै गायसिमोन दे आलु माबाफोर बुंबा दुरबल देहा हिन्जाव गैया मा गैया दानो दुरबल जाबालाय बोरै जानो हालै माथो होनबावनो ना उफाय गैया थालिरसो गायजासिगोन फंबाया माबा सैमासो खेबगासिनो ओरै फंबाय लागायजागोन नङाबा नों बारा मानसिफोरखौ खेबलाबायनो नाङालै मालायफोरखौ खेबलाबायनांगौ लागायजागोन माथो होनदों फंबाय जोंखौ खेब्रा मानसिफोरखौ खेबनाङा नङाबा थावख्रि गिदिंलायनो होजागोनलै नोङो थावानोसै ओरै गारिखौ लानो हागोन सालायोबा जोंनो गारिनि गोनांथि गैयालै आथिङानो बरियाखा जोंना माथो थांसैथ' लोगोफोर जोंना फंबाया बुंदों आरोना बे गार्डेनावहाय माने सिंगेल फैनाङा आरोना दा माबा फैनांगौ ना कापोल्सआव फैनांगौ माने सिंगेल फैबा बोरैबा जायोनो आरोना माने मानसिफ्रा बयबो कापोल्स फैयो नालाय ओंखायनो सिंगेल फैनाङा होनदों आरोना बे आलु फोरना हरलाय नोंनिबा सिंगेल फैनांगौ ना कापोल फैनांगौ माथो होनबावनाय दे बुंनांगौआथ' गोबांनि बाथ्रा दङ ओमफ्राय नाथाय जोंहा गैजाया मालायफोरनि कापोलखौ नायाबा माथो उफाय दंबा एसे मोजां नुयो आरो जोंहा गैजाया मालायफोरनिखौ नायनांगौ जायो ओमफ्राय गासैबो कापोल गोजा आरोना लोगोफोर गोसोआव हांमा थायो आरोना ने कापोल्स बेरायनो थाखाय साइड दंजायोबा मोनो आरो आलुआ गोसोआव हांमा थायो आरोना ने आलु जोंफोरा गैजा जायो सोलों नायलांबाय थादो गासिबो लोगोफोर जों बैयावहाय अन्थाइ दं आरोना मोनसे हाजोनि अन्थाइनि हाजो आरोना बाव थांनानै नोंथांमोननो देखायगोन जोङो नायलांबाय थादो माने लास्ट बेरायनोसै ना दिनैहाय ओंखायनो ब्लग बानायबाय नङाबालाय बानायाखैमोन फैनानै फैबाय थायोना आलु फैनायालाय फैबाय थायोना जों ओमफ्राय बिराद दुखु दं ब्लग बानायाखैमोन आरोना बिराद दुखु दं बेरायनो फैदोंबाबो माने कापोल्स मोनैनि थाखाय आरोना सोरबाफोर फसायोबा नै बिथांखौ माबा खालामनो हागोन आरोना फुरा भेकेन्सि खालिखा आरोना बिथाङा नै बिसोरो खिन्थु आं हले हाबा जाखानायसो गासिबो नानि बिफा बाबु बिफासो आरोना आं नायलांदो लोगोफोर नै बोराया खावलाला दङ माने दाखोरखौ बेजों गारनांगौ आरोना बे थिनदों आं नोंथांमोननो सासे ब्लगार खोन्थागासिनो फंबायथ' नङाबा बैनायसो जायो आरोना नै एकदमबारे गावखौथ' ब्लग बानायखाया मानसिफोरखौसो बानायबोगासिनो दं जुदि सोरखौबा बानायफ्रांनांगौबा लागायजागोन आरोना इयो गावखौथ' खेबखाया सैमा मोसौखौसो खेबगासिनो बियो नायलांदो लोगोफोरजों साथामजों फैदों आरोना बैनाय ओमफ्राय सावगारियाथ' मोजां नुयो दे खेबदों मोनसे लालाय बे आंखौ सावगारि खेबदों
केमेरामेनसो बाहायदों नोङो केमेरामेन बे लोगोनि जाराव गैलालै बैयाव बेरायनोसै लोगोफोर नै जोंना आसोला फट' लादों सानसाम नुखायो आसोलखौ जासिनानै माबा खेबबाय गोजौनि रावबोसो लाखाबोब्रा जासिलै लोगो केमेरामेन नङालै गावखौ खेबना होनांगासिनो र' दे गोजान खोनावाखैरा नैबे साइडआव थाफैलाय नै इबाव सावगारिखौनो नों आरो गावनि जायगा फोसाबनायखौ मोनाबा नोगोर रागा जोङो खेरें मेरेंनो रां ख्रेब ख्रेबनो मोजां नङा मालाय माथो जायगाखौलाय मोजां नुवासैरा खेबग्रायाबो खनानायावसो नालायब्रा ओरसिमसो आं माथो गोसोम नुवाब्रा खामानिलाय नांला फट'खौ नांला आं सावगारियाव सावगारि नागारबाय आं हिन्जाव नागारजानानै सावगारि लानायखौबो नागारबाय नामा रायला लोगोफोर नैबेयावहाय ना गिदिर दं नैबे दैयाव आरो ना मोजाङै बखियाखिसै नों खिन्थु नांला देखायनोसै आंनासो माबा लानाय जालाङासै उल्थासो जालांबाय नायलांदो लोगोफोर एसे लालबागनि भिउसखौहाय बावनो फोजोबफोनसै नामा आङो लोगोफोर जोङो थांगासिनो दा अन्थाइ फारसे अन्थाइनि हाजो फारसे आरोना नोंथांमोना नायलांगोन अन्थाइनि हाजो फारसे थांगोन नोंथांमोन देखायगोन माबायदि अन्थाइ बियो माबायदि हाजो अन्थाइ बियो नोंथांमोना नुफेराखैबो जानो हागौ नुनायालाय बयबो नुबाय आजिखालि देखावलाबायना बानायनाय जाखो ना लुथाबना बानायनाय जाखो नोंथांमोना दा नायनानै सिनायोब्ला कमेन्ट खालामदो गाइसमोन फाइनालि सौफैबाय नै जों हाजो अन्थाइयावहाय अन्थाइनि हाजोआवहाय उल्थासो जालांबायलै रायलायफेराना नायलांबाय थादो आलुआ गाखोनानै देखायगोन नोंथांमोननो नै हाजो अन्थाइया बेनो फाइनालि गाइसमोन गाखोनानै देखायनोसै आरोना आलुजों आंजों ओमफ्राय बैनाय दङ सासे बैनाय ब्लगार आरोना नायलांबाय थादो इ साला फाइनालि नोंथांमोना नायनो हागोन अन्थाइनि हाजोखौ अन्थाइनि जायगासोलै हाजो नङा गाहायहायनो बेलाय मालानिफ्राय अन्थाइनि जायगा जाफैखो ओमफ्राय नोंथांमोना बिराद मोजां मोजां दाउसिन दाउलाफ्रा मेथाइ खनो आरोना लोगोफोर दाउसिन दाउलाफोरखौ गावथारनाङा बुथारनाङा दे नैबावहाय बिथाङा सावगारि लानो जायगा फसायलायबाय नै एक्टर फिसाया बेवहाय सावगारि लानो फसायलायबाय आरोना बियो नोंथांमोना नायलांनो हागोन गाइसमोन ओइ सिथोबा नै थैगोरलायलांगोनसो माथो हेल' आजा जोंना नुवाखैनो हाजोआवहाय सावगारि लाग्राफ्रा होमबालाय गाइसमोन एसेयावनो दोनथ'नोसै दे बाय बाय